Halo लोगोफोर गुड मर्निं आंनि केबि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायहरबाय। लोगोफोर माने गगा मोननाय गुजुनाय जादोंलै, गारां बोरैबा खोनादों जानो हागौ। लोगोफोर आं नोंसिनो आलु गायनाय माबाखौ दिन्थिनि। देग्लाय एसे खम जाबाय आलुआ, माने होनबा बै बेदरावनो दै बायदिसिना नांनायमोन आरोखि ना, बेनि थाखायनो बांसिन रज'बासै आरो माने हा सिङाव थैना थाबाय आरोखि अबेबा लोगोफोर खोन्थानि आं र' नायदो। नैबेयो गुफुर आलु गुफुर, बेयो एसे मोजां जादोंलाय नै आलु गुफुर बेहा। बेखौ दा आं नै बिथिं खोखांबाय, ओरै खोगासिनो बाव र' खोन्थागोन नोंसोरनो। एसे मोजां जादों बेहा, अबेबा गैथ्रा। नै दासो एसे उनाव गायनायमोन आरोखि ना, दासो रजहांदों बेहानो गैया। अबेबा बेनो आरोखि ना उनाव गायनायानो, माने बेदरजों बेदर माने बिदै नांलाबायना हा सिङाव थैबाय आरोखि ना बेदरा। गैया अबेबा रज'आसै, गैया देग्लाय आलुखौ मोननाय नंला नै, गैया नै गैया सेस अबेबा थैजोब्बाय, गैया गैया नै अबाव बेनिफ्रायनो बैसिमा लांदांखा आरोखि ना, गैया नै बेदर बिफाङानो गैया नै सेस। एथ' दामिनि बायनानै गायबाय, गैया गैया नै अबेबा रज'नाय अबेबा रज'वाखै, दख्लब दाख्लाब इस गैया नै। नैबेसो एसे मोजां जाबाय आरोखि, फार्स्ट गायनाय बेहा गुफुर आरो एसे मोजां जाबाय बेहा। बेखौ आं दासो खोदों, फार्स्ट खोगोनबाय बेखौ। दिनाव बिदिनो एखेयानो, गैया नै बै आं दहाय देखायनायजों बेजों समान गायनाय आरोखि ना, गैया नै गैया। माल बुंबावनोसै नै गैया नै बिफां गैया नै अबावबा दख्लब दाख्लाब नै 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 बेनिफ्रायनो नैसिम गैया नै, मा जाबावनोसै गैया। बिदिजों बोरै आलु मोननांगौसै, गैया खस्थ'ल'। गैया बिफां गैया लांदांजोबसै नै, खस्थ'ल' नै ओरै मावनायल' गायनायल' जाबाय, मा बेदर मोनबावनांगौ। नै बेबायदि जाजोबबा आराम जागौमोन, ग्रोम ग्रोम जाजोबबा। इस लांदांजोबसै नै आलुआनो, बिफाङानो गैया। जोगोनारा हले गोगोम थायसिगोन थांनाय बोसोरनि बायदि मद' जाबाय। नैबे लाइन मोननाया एसे जासाबदों बेनिफ्राय, एसे जासाबदों बेहालाय। आलु दिसि बियो, बेखौबो आं खोहांबाय नै आलु दिसि बियो, आलु दिसि। जोगोनारा देनजार मोदोमबाय थाबाय नै, बरिया थायसिगोन बेयो लकेल जोगोनार। आलु दिसि बियो, बेनिफ्राय बैसिमा दिसिजोब आरोखि, बेखौबो खोनांगौ नै नैबिसिम खोखांबाय आं, बैनिफ्राय बिसिम खोबाय। लकेल दिसि बेयो आलु दिसि, नै सेर सेराव मुला दं। बेदर थांग्रा रायखस मुला ना मा होनो, गैया। आलु दिसियाबो गैया नै, मा बेदर मोननांगौसै बिफां गैयाबा, गैया गेसेंथार। बेखौबो उनाव गायनायमोन नै, दासो रजहांदों अबावबा अखाजों, दाख्लैनि अखाजों नै दासो रजहांदों। दासो रजहांदों।
दाख्लैनि अखाजों एसे मोजां रज'बाय नै गोरलै गोरलै दाउखोबोगासिनो नै दासो दाउखोबोगासिनो दं नै गैया मालु मोननांगौसै जेबो गैया आलुआनो देग्लाय थ' बुरजा आलु गायबाय गैया मोननाय नंला बेदरखौनो लोगोफोर माबायदि मोनखो नायनानै गैया देग्लाय खम मोनसिगोन बेदरखौनो खस्थ'ल' गायनायल' सेस गायनायल' एवनाय हालेवनाय गायनाय हासार होनाय खस्थ' गैया आरो अबावबाथ' बिफां अरस'बावदों एम्फौ बे गोथां गोथां ना मा होनो मा एम्फौ होनोमोनलाय अरस'बावदोंसो अबावबा बिफांखौनो गुदि गुदियाव फाग्लासो गोथां गोथां एम्फौआ बेखौ मा नाम होनोमोनथाय हा सिङाव थायो मोनायाव जानोसै फुङावहाय एरसोना थानोसै आलु गुदियाव नायबा मोनगोन आरो बुरबानो एम्फौखौ बे अरस'नाय जायगायाव गुदियावल' नाय एम्फौखौ आलु गुदियाव मोनो आरो गोथां फिसासा फिसा गाज्रिथार बेयो अरस'जोबनो नागिरो जै जादावबाथाय मैया राउन्ड माबा सारखांबाय मुलि भिटामिन बायदिसिना एम्फौ जानो हायिनि एसे खम जादों दिनै नङाबा सानफ्रामबो अरस'योमोन फाग्लानि नैबायदि जाजोबा आराम जागौमोन आलुआ बेबायदि जाजोबा आराम जागौमोन गैया नै मा बेदर मोननांगौसै बिफां गायनाय बेनिफ्रायनो बैसिम गैया नै गैया गैया नैबायदि जाजोबा जागौमोनलाय गैया अबावबा नै एम्फौ जोनानै बिलाय